खुलुमबाय दिनै 1 मे 2022 नि साबजेक्टआव बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट साबजेक्टआनो जाहैबाय दिनै 1 मे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि रोंसारि सान। 1 मे 1990 मायथाइयाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बे बुहुमखौ नागारनानै थांदोंमोनब्लाबो बिथाङा दिनैसिम साफ्रोमबो बर' फिसाफोरनि गोसो गोरबोआव थैनो रोङै जानानै दं आरो थाबाय थागोन। नम्बर 2 दङ पाकिस्ताननि गासै सा 450 उदखारिफोरा जम्मु काश्मीराव हाबफैखोमानो खाबु नागिरदों। मिथिनाय बादिब्ला सिमनायाव सा 450 निफ्राय बांसिन पाकिस्ताननि उदखारिफोरा जम्मु काश्मीराव हाबफैखोमानो खाबु नागिरदों। उदखारिफोरखौ हाबफैखोमानायाव मदद होनो थाखाय पाकिस्ताननि सन्थ्रिया गलि गाहरबाय थादों होनना मिथिनाय जादों। मख'नो गोनांदि भारतनि सन्थ्रिफोरा गोख्रों थियारि खालामनायनि जाहोनाव दासिमाव सा 16 उदखारिफोरखौ गावथारनो हादों। खौरांनि बादिब्ला उदखारिफोरा हाबफैखोमानो थाखाय गोजौ हाजो थिखिनायाव बरफ आवलिनायखौ नेनानै दंमोन। आउटपोस्ट आरो सिमनायाव जायखिजाया थांलाय फैलाय खालामनायखौ नोजोर लाखिनो थाखाय गोदान मुगानि जन्थर लागायनाय जादों जाहाथे पाकिस्ताननि गुलि गावहरनायाव उदखारिफोरा हाबफैनो हाया। नम्बर 3 दङ आमेरिकाया किम जं उनखौ नागिरनानै दिहुननो समायखिरा लादों। खौरांनि बादिब्ला आमेरिकाया किम जं उनखौ नोजोर लाखिनो साबा संगालि लागायदों। साउथ करियानि संगालि बिबानगिरिफोरा सुराङाव लाबोदों दि किमखौ नोजोर लाखिनो थाखाय साबा संगालि उरां जाहाज नर्थ करियायाव दैथायहरदों। बिनि अनगायै आमेरिकानि आरोबाव गंनै हाइटेक संगालि उरां जाहाजआ किमखौ सानदांगोन। साउथ करियानि सायाव नोजोर लाखिगोन आरो किमनि मोनफ्रोमबो हाबाफारिखौ थोंजोङै व्हाइट हाउससिम दैथायहरगोन। मख'नो गोनांदि थांनाय सप्तानिफ्रायनो किम जं उनआ थैबाय होनना भाइराल जागासिनो दङ। नम्बर 4 दङ पाकिस्ताननि सुबुंफोरा दासिमबो कर'नाखौ गिदिर खैफोद होननानै लायाखै। गासै मुलुगनाङै 2 लाखनिख्रुइबो बांसिन सुबुंफोरखौ बयनिबो मेगननि सिगाङावनो थैनानै गोथै हाखराव नारसोमग्रा बेराम कभिड-19 खौ बांसिन पाकिस्तानिफोरानो गिदिर खैफोद होननानै लायाखै। अदेबानि मोनसे नायसंनायाव मिथिनो मोननाय बादिब्ला साबानि गेजेराव 3 पाकिस्तानियानो बे बाथ्राखौ गनायनानै लायोदि कर'ना भाइरासआ जेसेबांखि गेदेर खैफोद जाया मानो बेखौ निउज चेनेलफोरासो बारा दिन्थियो। सोलोंनि बादिब्ला पाकिस्तानाव कर'नानि गोहोमा गोख्रोङै साग्लोबगासिनो दङ। नम्बर 5 दङ मदिनि टुइटारखौ फल' खालामनायनि उनाव व्हाइट हाउसआ आनफल' खालामबाय। कर'ना खैफोदनि समाव हाइड्रक्सिक्ल'रकुइन मुलिखौ मदद होनायनि उनाव व्हाइट हाउसनि गेजेरजों गाहाय मन्थ्रि मदिजों लोगोसे भारतनि टुइटार हेन्डेलखौ माखासे सानसिम फल' खालामनायखौ लानानै आमेरिकाया बिबुंथिखौ होदों। व्हाइट हाउसआ बुंदों बिनि टुइटार हेन्डेलआ सरासनस्रा महरै आमेरिकानि हादोरगिरिनि दावबायनाय समाव माखासे समनि थाखायल' सोद्रोमा हादोरनि बिबानगिरिफोरनि टुइटार एकाउन्टखौ फल' खालामो। नम्बर 6 दङ किडनेप खालामजानाय फालांगिरि सन्तोष हजाइनि गोथै देहाखौ डिमा हासावनि लांथिङाव मोननाय जादों। थांनाय 24 एप्रिल खालि किडनेप खालामजानाय सन्तोष हजाइ मुंनि सासे फालांगिरिनि गोथै देहाखौ दिनै डिमा हासावनि लांथिङाव मोननाय जादों। मख'नो गोनांदि थांनाय 24 एप्रिल खालि सन्तोषखौ सानै सिनाय मोनै पिस्तल लाग्रा हानजाया न'आव फैनानै गारियाव थिखांना लांदोंमोन। पुलिसआ किडनेप खालामग्राफोरखौ नागिरदोंमोनब्लाबो नागिरना मोनाखैमोन होनना बुंदों। नम्बर 7 दङ टुइटाराव आइएसआइनि नोजोर भारतखौ बदनाम खालामनो खैसार। पाकिस्ताननिफ्राय सामलायहरजानाय माखासे फेक एबा नंखाय खौरांखौ टुइटार एकाउन्टआवबो भारतनि बेरेखायै रोजा पस्ट शेयार खालामनानै हेशटेगनि गेजेरजों ट्रेन्ड खालामनो नाजागासिनो दं। बेफोरनि गेजेराव माखासे ओरैबायदि टुइटार एकाउन्टनि सोमोन्दै खौरां मोननो हादों जाय पाकिस्ताननिफ्राय सामलायहरजानाय नाथाय बे एकाउन्टनि स्टेटासखौ सोलायनानै ओनसोलनि लकेशनखौ गल्फ हादोरफोराव दिन्थिदों। रैखाथि एजेन्सिफोरनि बादिब्ला पाकिस्तान सांगालि एजेन्सि आइएसआइआ टुइटाराव थानाय हाइ प्रफाइल सुबुंफोरखौ भारतनि बेरेखायै बाहायगासिनो दं। दिनैनि निउस आपडेटआ एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।